फुट बांग्ला नहीं सुनते डर तो अपने ऊपर है ना किसी को लगता है किसी को नहीं लगता है थोड़ा तो लगना चाहिए वही तो एंटरटेनमेंट है सचमुच का तो नहीं है सचमुच का तो नहीं है जैसा दिखाया दिखावा सचमुच पहन सके फुट बांग्ला पहन सकते हैं ऐसा पावर वाला तो पहन सकता है फुट पकड़ लेगा तो लेके जाएगा नहीं ऐसा नहीं बॉडी टच नहीं है बॉडी टच बिल्कुल नहीं बॉडी टच नहीं करता बिल्कुल नहीं आप लोग भी किसी चीज पर टच मत करना आपको भी नहीं करेगा सीसी कैमरा है ठीक है यहाँ से घुस के वहाँ से निकालना अंदर किसी चीज पर छूना नहीं आपको भी नहीं छुएगा रेड लाइट फॉलो करना मोबाइल यूज मत करना मोबाइल यूज नहीं करना वो कस्तो रहेछ 2000 खानाफोरा नोंसोरनि एक्टिं थारमाने ल अहिले दिउँ न एक्टिंसोलै जाम्बा ए ल ऊ जान्छ मजा भी नहीं आया नहीं जों फुट नायनो ओंखारबाय रेड लाइट फल' खालामनांगौ आरे नुवाना मोजां खोमसिथार माथो फुट नायनो फैनाया नायनोसै माबायदि साउन्ड दङ साउन्ड सिस्टेम बे रेड लाइट खालामनांगौ आरो बेनो साउन्ड जों माबायो आरो इसोरो नैबेफोरनो बुदा नै बिलाय जों जौ लोङोना जेरै माबाफोराव नैबेनो बेबायदि आरोना बुदा नै नैबेनो ओइलाय नैबेयाव दङ साइससो माथो नै बेनो सिक्किमनि फुट बांग्ला नै दोंमारथो नै रेड लाइट ओइ नै दोंमारो थ' सिन्था खालामनाङा नै सिगि फैमारदों नै बेबो नै दोङो नै बेयो बै माबाया जोंखौ माबाया सिगिग्राया लामा सामायाव सिगियो जे लामायाव नैबेनो आरो थ' लाइटखौनो फल' खालामनांगौनो थ' जेरा 600 700 थांबाय माथो फुदा एबेलाय नै सौदावगोन हनै फुदा दोंमारो नै बिथिं नै फुदा या बेगराथ' हमनाय लांदों जाहा सारा नै फुदा लाइट आइथिथ' नैलाय माबा दोङो आगदा माबा आगदा साइड सारदो जोब्बायानोसै जोब्बाय गैला फुदा नै बेयाव दंबावो लास्टआव दंबावो मोनसे दंबावो थ' एसे दंबावो भुट नै खर'आव नांथारबाय बुदा नैलै खानाय गोलावथार नै बासाव बचाव फास बात करो नै फुट बांग्लाया नै दंबावो खर'आवल' सौदावाबानो जाबाय नै फुदा ओरैनो 100 थाखा लाथारनांबायलै नै बक्सा फुटनि साउन्डआ बक्सा होबाय थादों नै लामाखौनो नुला फुट बांग्लायाव जायना देराराय खर'आ नै ओइलाय नै फुदा नै बाला बक्सनि गोजासो
हाफ लग भाई हम लोग भी था क्या बोलेगा नोटिस हम लोग नोटिस है नोटिस का मूड है नोटिस का मूड है हम लोग